Chết không được các bạn ơi. Ở bedor dân không nói nè. Có sao tin nào. Hendak hati mini saya lebih banyak. Silakan ada. Hai लोगोफोर आंनि बे ककटेल इउटुब चेनेलाव आरो गोदान फिन खुलुम हरग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आङो खुमब्राजों दाउजों संनो नागिरदों फल लेब लेब मोखांखौ लानानै ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअ'आव गोदानै दङबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर जाहाथे आंनि भिडिअ'आ गोदान नुहैयो नोंसोरबो ओमफ्राय लोगोफोर जाबाबो जायाबाबो बेदरा हले जोंना गोसोम दे दाउआ ओमफ्राय ओंख्रिया गोसोम जागोन ना मागोन लोगोफोर मिन्थिया ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअ'खौ थोदो बिदिबालाय सुरु नै जोंहा दिनै खुमब्राजों दाउजों संनो नागिरदों आरो ओमफ्राय नै दाउआ बेदर गोसोममोन नालाय गोसोम गोजानाय बेदरा ओमफ्राय नै रेडि हानानै लाखाबाय आरो एयाव हादोंमोन आं नै दाउआबो बेदर गोसोम गोजा ओमफ्राय लोगोफोर दाउखौ माने थै नुजानो गिनानै दाउ सिथारनायखौ होआसै आरो गोदानायखौल' दिन्थिबाय नै दा नायलांबाय थादो नों मा जादोंलाय दाउ खिबु आरो नै दाउ खिबु जादों आजाया रायलायनो रोंनाय ने आबानिया संनोसै ने नै आथिङा आबौ जागोन बेखौ आबौ दाउआबो नै गोसोम गोजा जोंना नै लोगोफोर ओंख्रि संनो आङो खुमब्राजों दाउजों संनोहाय सारायाव गिदिर जानबाय आरो खुमब्राया बुरजा जाबाय नालाय खादासे ओमफ्राय नै रेडि सामब्राम बानलु फिसा मस्ला देनानै लाखाबाय आरो आङो Này, ai ra chung sống nhân Để sao Neo đi, xí cũng nát lại. Xe Ai ra chung sống nhân Đào Đào Ăn nhìn Tapi ya? Iya, mau nih. Saya bimba. Gak usah, ya usah. Nào này biết nào không ăn gì đấy đầu nó thật của nè mà chưa thành nhà lại nên là gặp đi có yêu không ăn chân vậy không phải là gì hết đó không có làm sao này bên này aku adam ya makan aja kamu sudah ada udah tahu kok mana saya tahu yuk nanti दै होनांदों खुमब्राया दै ओंखाराखै नालाय दै होनानै आराम रुइहोबाय बेदरखौ मोननांगोन नालाय बेदरा बरिया
ओंख्रिया जा बुरजा जाबाय नै खुमब्रा थाइसेखौ होजोबदों आं खुमब्राया फैजोबो नालाय दा दाउ मोननोसै आरो दसे गोदौहोबावनोसै जों दाउआबो मोननांगौ नालाय मोनबायबो आरो नै लोगोफोर दुन्दिया होनोसै दा दुन्दिया आथिंखौ माबायदि मोनो टेस्टि दोनखाबाय दुन्दिया ना ना खुमब्रायाबो गोखैहां लोगोफोर जा गोथाव जाखाबायना संफुजोब्बाय बरिया जानोसै एबारावबो जा रेडि हालदै बाथोन हालदै गोथांजों देनाय ओमफ्राय दाउ बेदर खुमब्रा जानोसै आरो मोदोम आइ जाफैबासो दाउ सिखावखौ मोनलाय गोथाव जादों दा मोजां रसाबो ओमफ्राय माथो आइलाय Kawan tak tuh. Saya tahu udah tua apa? Tapi dosen kumbrajwng tahu terus satu tindak. Hanjang hati milih saya lagi pernah jenis labaya ada lagi lah. Ini hari Jakarta tuh disini sana kan. Hah? Này đâu bà sẽ anh xích cùng đơn là đường đồ hả? Thì lấy nào bún này? Xả sữa bị đột dần thế vậy. Nhưng mà bún nó biểu ra đây này. Này. Bún là thế. Sắp